Lalu persiapan dari Margo Gapagiri, Sejauh Nazari, kita kali Kepucici, kita dari sini, karena persiapan dari Margo Gapagiri akan terjadi sesuatu yang lain. Saya berpesan tadi kita lakukan lagi. Gelaran persiapan ini, kasih ibadah kita bangun untuk bersama Legacy, kita melakukan mana yang terjadi sejak sampai Kini zamannya sudah berlalu. Berbagai apa sudah dilakukan. Berbagai kegiatan bukti hakanani unaune. Drama दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ मावफुंहोनाय जागोन. Jalanनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय actually आफादगिरिनि हान्जाजों लोगोसे गुबुन बिबानगिरि गासै फान्दै लोगोसे रायजो आफादनि गोनां आफादगिरि हान्जाजों लोगोसे गुबुन बिबानगिरि आरो इउनिभार्सिटि इउनिभार्सिटिनि आफादगिरिनि हान्जानि बिथांमोनजों लोगोसे बिथांमोना आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना बेसेबां गावबागाव खावलायदों. बे समाव जोङो कन्डलेन्स हाबाफारि जोङो मावनो नागिरदों. जायफोर बिबानगिरिफोरा सिगांनानै दङ बिथांमोना जेराव दं बेवहायनो आब्रुथि गसंथानानै बे कन्डलेन्सनि हाबाफारि बेवहाय जों बाहागो लायो. Bapak saya fungsionalnya kosong pindah aja. Apa? Kalau yang apa dilakukan? Saya sudah mau pindah aja. Besok kondolensnya हाबाफारि हाबामावनाय बे हाबाफारिखौ जोङो जागायनो सिगांदों. बर'नि रैखाथियारि थांनानै थाखाय जांख्रिथायाव बारसोमनानै मुंख्लं जानाय मुंख्लं बिथांमोन लोगोसे बर'नि गुबुन गुबुन थासारि आरो गुबुन गुबुन समाव बायदि फोथाराव बर' हारि रैखाथियारि थांनानै थाखाय हाबा मावलांनाय गेदेमा जाय बिथांमोना दिनै बर'नि अलंबार जानानै थाबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै लोगोसे दिनै रासिया आरो इउक्रेन बे मोनसे सोलिफुबाय थानाय दाङाबाजियाव जायफोर बिथांमोना मुंख्लं जाबाय भारतनि आसामनि बा जोंनि गासै मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो 1 मिनिट जोङो कन्डलेन्स खालामगोन. दा बे हाबाफारिखौ जागायबाय. Dr. Permananda Musahari हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायबाय.
Ada. Besok. दुलाराय फरायसा आफादनिनो मानगोनां सुबुरुगिरि लेङाइ आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगोसे आफादगिरि नेहाथारि आरो दाब दाब जायगानिफ्राय जिल्लानिफ्राय फैनाय मानिजाथाव थान्दै आरो गासिबो रायजो राजा दावस्राब्ला थैगोन खौसे थाब्ला थांगोन आरो दावगालांनो हाबाय थागोन बेखौ जों गोसोआव लाखिबाय थानांगोन गासिबो बाथ्राखौनो जों माबादि मावब्ला आवगायलांबाय थानो हागोन माबादि जों गोसोखौ लायोब्ला जों खौसे थानो हागोन जयै थानो हागोन आरो जोंनि हारिमुखौ जों गोजौआव जौगाहोनांगोन बेफोर बाथ्राखौ लानानै एसे सिगाङावसो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फेरफारिलाइ होनायाव मानिजाथाव आफादगिरि बिथाङा रोखायै फोरमायलांजोब्बाय जोंनि दानि थामोनथा थासारिफोरखौबो बिथाङा रोखायै गासैबो नोंथांमोननो फोरमायलांबाय दा बे बिथिङाव जों सानो उन हान्जाफ्रा बिथांमोननि आगु जायफोरा जोंखौ दैदेनदों जायफोरा जोंनि हारिनि थाखाय जोंनि हारिखौ गायसननो थाखाय राव हारिमुखौ गायसननो थाखाय जिउ गारलांबाय एबा बिथांमोना थांनांबाय बे रुंसारि जालांनाय बे गेदेमा सुबुंफोरनि जिथु बोसोन मावफारि बिथांमोननि जिथु सुबुरुन बिथांमोननि जिथु खान्थि बिथांमोननि बे आदर्शखौ जों जुदि एसेबो गनायाब्ला जों जुदि बिथांमोननि आदर्शजों थाङाब्ला अब्ला